जादों आरो बेवहाय माहारिनि गुबुन गुबुन बिथिंखौ बिथांमोना सावरायदों आरो दिनै गेवलां मेलाव आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङा गाहाय आलासि महरै बाहागो लानानै जोबोद मोजां बिबुंथि बिथाङा होलांबाय। बर' राव थुनलाइ जौगानायजों लोगोसे बर'नि सानसुमै मेलेमजिबि बिथांमोनखौबो बर' माहारिखौ गियाननि बिथिङाव गुबुन गुबुन बिथिङाव बोरैहाय जौगालांनांगौ, बेनि थाखाय बोरै हाबाफारि लानांगौ, बाहागो लानांगौ, बेफोर गासैबो खोथाफोरखौ जोबोद मोजाङै बुंलांदों। आरो गिबि खेबनि थाखाय बेबायदि चिफ मिनिस्टार बिथाङा फैनानै हारिनि गोबां नांगौ बिथिंफोरनि सायाव गेबेङै खोथा बुंलांनाया जोबोद बाख्नायथाव जादों। आं बिथांखौ साबायखर बावो। बर' थुनलाइ आफादनि गोदान आफादगिरि डक्टर सुरत नार्जारी, गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारी बिथांनो आं साबायखर बावो, आं हामलायथि बावो। फैबाय थानाय समाव बिथांमोना जोबोद गोख्रोङै बर' थुनलाइ आफादखौ खामानि मावलांनो हाथों। आरो लोगोसे बारग' आफादगिरि तरेन बर' बिथां आरो लोगोसे बारग' नेहाथारि प्रसान्त बर' बिथांमोननोबो आं साबायखर बावो। बिथांमोना थांनाय समाव जोबोद मोजाङैनो आफादखौ दैदेनबोदों आरो बर' हारिनि बर' राव थुनलाइनि गोबां जेंनाफोरखौ सुस्रांनायाव जाफुंसार महर मोनदों। फैबाय थानाय समाव बर' थुनलाइ आफादा जि हाबाफारि लादों, जि बिथांखि लागोन, बे गासैबो जाफुंसार महर मोनथों, आं बेखौनो अबंलावरिनि खाथियाव आर'ज गाबो। टेटनि थाखाय टेट आनजादा थाबैनो जागोन, बेनि थाखाय गुवाहाटियाव प्रसेस जागासिनो दङ। टेट आनजादा जानाय लोगो लोगोनो जिखिनि जि टेट होआखैमोन बिथांमोना होनो मोनगोन आरो जायफ्रा टेस्ट पास जाना थाबाय बिथांमोनखौ लासैनो पर्यायक्रमे एपइन्टमेन्ट होलांबाय थागोन। बेनि सायाव चिफ मिनिस्टारा बुंलांबाय जे बिथाङा बेखौ नायनानै एनकुवारि होगोन होननानै। दा बेखौ जोंनिफ्रायबो जोङो नोजोर होगासिनो दङ आरो आङो गाबोननि गेजेराव जोंनि मोनसे टिम, जोंनि इएमफोरनि टिम दैथायहरगोन आरो बिनि उनाव गासैबो फेक्टखौ लानानै जोङो उननि समाव मा खामानि मावनांगोन बेखौ मावगोन। অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াই বড়ো সাহিত্য সভাত বহুখিনি উৎসাহ দিয়াৰ লগতে সমগ্ৰ বড়ো জনগোষ্ঠীক আগুৱাই যাবৰ কাৰণে বৌদ্ধিকভাৱে নিজকে প্ৰস্তুত কৰিবৰ কাৰণে আজি মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াই বহুত ভাল এটা উপদেশ দি গ'ল আৰু সেইটো আমাৰ কাৰণে বহুত এটা মূল্যৱান এটা কথা হয়। দশকৰ পৰা দশক ধৰি বিভিন্ন পৰিৱেশ পৰিস্থিতিৰ মাজত থাকি আমাৰ বিভিন্ন কাম কাজবিলাক পিছুৱাই গৈছে, শিক্ষাৰ দিশত আমি পিছুৱাই গৈছোঁ। এই আটাইবোৰ কথা আজি মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াৰ নিজৰ ভাষণত বিস্তৃতভাৱে সুন্দৰকৈ কৈ গৈছে। মই আশা ৰাখিছোঁ যে আমাৰ বৌদ্ধিক মহল, সচেতন মহল, আমাৰ সাহিত্যিকৰ লগতে আজি ছাত্ৰ ছাত্ৰীসকল সকলো আজিৰ মুখ্যমন্ত্ৰীৰ ভাষণৰ পৰা যথেষ্ট লাভান্বিত হ'ব আৰু অনাগত দিনত এটা সুস্থ সুস্থিৰ এটা সমাজ গঢ়াৰ কাৰণে আৰু সকলো দিশৰ পৰা আগুৱাই যোৱাৰ কাৰণে আমি ইয়াৰ পৰাই এটা মাৰ্গদৰ্শন বা পথ আমি বাছি ল'ব পাৰিম বুলি মই আশা কৰিছোঁ। বড়ো সাহিত্য সভাৰ নৱনিৰ্বাচিত সভাপতি ডক্টৰ সুৰত নাৰ্জাৰী আৰু সাধাৰণ সম্পাদক নীলকান্ত গয়াৰী ডাঙৰীয়ালৈ মই শুভেচ্ছা জনাইছোঁ। আমাৰ প্ৰাক্তন সভাপতি তৰেন বড়ো ডাঙৰীয়া আৰু প্ৰাক্তন সম্পাদক প্ৰশান্ত বড়ো ডাঙৰীয়া, তেখেতে বৰ্তমান পুনৰ ভাইচ প্ৰেছিডেণ্ট নিৰ্বাচিত হৈছে, তেখেতসকলে ধন্যবাদ জনাইছোঁ। আৰু আগন্তুক দিনত বড়ো সাহিত্য বা বড়ো ভাষা সংস্কৃতি উন্নয়নৰ ক্ষেত্ৰত বহুতখিনি আৰু কাম কৰিবলৈ